दा जों उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय दिमाकुसि सिमलिगुरि गामिनि। दा जेनेबा जोंनि अबस्थाया दलं, दा दलङा ओरैबायदि अबस्था जाना दोङो जे जेनेबा गिलु बेलु दैज्लांनि दिनाव बिथिंबो थांथावा बिथिंबो थांथावा, ओरैबायदि माने फरायसाफ्रा खस्थ' मोनो। फरायनोनो माब्लाबा जेनेबा फरायसालिफ्रानो जोंहा सुथि जानो गोनां जायो लामा सामानि थाखाय। दा जोंहा बिराद उसुबिदा जाना दोङो जोंनि सिमलिगुरि गामिया। बेनिखायनो जोङो दा जोङो सोलायनायखौ लुगैदों। दा बहुद बार जोङो एमएलएनियाव थाङो, एमएलए माबा दरखास्थ' होयो, बिथांमोना बुङो जासिगोन नोंसोरनिया, जासिगोन नोंसोरनिया ना खैबार बुङो। जों जेनेबा बेसेबां थांनो जोंनो गामिया दों माने नांजाब नेरसोन बर' दोङो, बिथाङाथ' बुंबाय थायो जों खैबार थाङो, बे थांसेयावबो बियो जोङो नोंसिनि माने दलंफोरा जाबाय जाथारसिगोन होननानै बुंबाय। नै जाय जाय बुङै बुङै बेसेबां 15 बोसोर 17 बोसोर थांबाय, दाबो जायाखै। बेनिखायनो जों दिनै बिथांमोनखौ जों दोनथ'नानै दिनै जों दिनै गोदान माने सरकार दानो थाखाय जोङो आगबारिदो। माने बिटिआर सरकारा जिथुनाखि जोंहा जाय जोंहा मोनसेबाबो जोंहा डेभेलप जागोन, दलं नङाबाबो आलिया जोंहा जाना फैगोन। जों बेनिखायनो गोदान सरकारखौ लुगैदों। जों दिनै इउपिपिएलावनो जे जोंहा जेने भटखौ होनानै बयबो रायजो राजाया देरहासार जागोन आरो दावगालांगोन जौगालांगोन। बे ट्रेक्टरनि सुबिदायावनो जों भट होनानै जौगागोन जों। जोंनि गामि खाथियावनो जों एमसिएलए दोङो आरो खाथियावनो एमएलए। बे एमएलएथ' नै 20 बोसोर जानो हमबाय। जों बारे बारे थाङो नै दलंनि थाखाय जों एप्लिकेसन मारिनो। दा बे दलंखौ बनायनांगौबा जोंनो पकेटनिसो खरसा जागोन, सरकारनिफ्राय फाया। सोर बुङो बेखौ? एमएलए बुङो, एमसिएलएबो बुङो। MLA मुङा मा मुं? एमएलए कमलि। दा इयाव जोंफोरा हारिना दोङो। दा जोंहा गथ' गथाय स्कुलाव थांनोफोर दैज्लां समाव दलङा बायोबोला दैथिं बारनो गोनां, बिमा बिफाया थिखां थिखां बारनो गोनां जायो। जों एसेबां खस्थ' भुगिना दोङो। जों खाथियावनो एमएलए एमसिएलए थाजासेयाव जों एसेबां भुगिनो दरखार मा? जों कि भट होआ नामा? जों रायजोनि मानसि नङा नामा? जों सरकारनि मानसि नङा नामा? जों एसेबां नेवसिगारनो मा अधिकार दोङो? जों इनिखाय जोंफोर दा बर्थमान बिसोरखौ जों नागारनो थान्दाव दोङो, खारन जोंखौ जेराव नायजाया, जों एसेबां दुखुथिया मानसि। थारमाने बेबायदि जाना दं। सोलायनायखौ लुबैदों आरो नङा? जों सोलायनायखौ लुगैदो। दा सोलायनाय माबायदि सोलायगोन? जों सोलायनाय माबायदि सोलाय माने जोंफोर दा भटनि दारा सोलायनोसै। भटआव जोंहा गासैबो लोब लोब जुदि जुग जानो होयोबा जों ओरैनो सोलायनो हानाय गोहो दंखायो। एबार खेबाव भटखौ सोरनो होगोन? एबार खेबाव जों भटखौला आरो सबानो नायना दोङो। दा जिथु जोंहा इउपिपिएल हान्जा उथिबोदो, दा गासै मानसियानो जुगदान होदो जे जों आरो बर' जाना मानो जुगदान होआ जानो, जों ओरैनो खस्थ' भुगिना दोङो। दा जोंनिया औवानि दलं बनायनाया बोसोराव गैया होमबाबो 6 बारा जाथारो। मानो होनबा जोंनि गामियाव औवा खाङै खाङै मानसिफोरा होयै होयै थारमाने हार मानिजोबलायलायबाय। दिनै दलङा बायनानै थाङो दैज्लां गेजेराव बायोबा जोंनिया बे दैसाथिं हाबख्लायनानै माने गथ'फोरखौ बा स्कुलाव थांलाय फैलाय बा बजाराव थांलाय फैलाय खालामनो थाखाय बहुद उसुबिदा जायो। खारन बेसेबां बार बनायनो नै बायलायबायसो, नै बेसेबां गिदिर गरं दोङो। दा जोंनिया एमसिएलए आ बुंदोंमोन थांनाय 5 बोसोर सिगाङाव, जिथुनाखि भटनि सिगां सिगां बिथाङा फैदोंमोन नालाय, जोंनि मन्दिराव जनानै बुंदोंमोन जे एखेबारे आं जुदि जिखियोबा, आंखौ जुदि देरहायोबा जे बे दलंखौ आं नायगोन। बिथाङा एकदम मन्दिरनि लांगोनायावनो बुंथारदों, आंबो दोङो। नाथाय बिथाङा दिनैसिमबो खेर खेरायासै। जोंनि रायजोफोरा थांबाय, खनसे नङा खननै नङा गले गले थांबाय, खिन्थु दिनैसिमबो बिथाङा खेर खेरायासै। मानो जोंबा बिथांनो भटखौ होआखैमोन नामा? जों बर' हारि नङा नामा? जोंखौदि एसेबां निग्लेक्ट खालामनानै गारना दोनबाय, बहुद दुखु नाङो। जों पानारि समस्थिनि एमएलए आ बुंदों जे बर'फोरा आंनो भटखौनो होआखै, सिमलिगुरिनि मानसिफोरा आंनो भटखौनो होआखै, गुबुन हारियासो भटखौ होयो, खिन्थु सिमलिगुरिनि आंनो भटखौनो होआ। बेनि थिग थाखाय बेबायदि दलंखौ होआखै। बिनि थाखायनो जों दिनैसिमबो दलंखौ बोनानै लाबोनो हायाखै एबा बिथांमोना जोंनो मावफुंनानै होआखै। नेरसोन बर'आ बुंबाय जे जागोन, आं उथिबानो होगोन होनना बुंनाय मानसियानो दिनैसिमबो माने सिमलिगुरिनि आंनो भटखौनो होआखैसो होनना बुंस्राबावबाय। होमबा बियो मा जों सोरनो होआखै? बुंनो थाङोबा मुथथे करेन्टनिफ्राय लानानै आं दिनै नेरसोन बर'आलागि बहुद बार भट होबाय, दिनैसिमबो जोंनि दलङा मानो जाफुङासै? जों मा माबा नङा नामा? गामियारि मानसि नङा नामा ना बर' हारि नङा? बिनि थाखाय जों जोबोद दुखु नाङो। जों दिनै भटखौ इउपिपिएलाव थुनानै जों दिनै मोजां मोनसे माने सानखांदों आरो जोंनि जाहाथे रायजोआबो सोलायथोंसै बा एमसिएलए बा एमएलए आनो सोलायथोंसै, नङा होनबा? मानोना जों एबा एसेबां खस्थ' भुगिनानै मा दरखार? जों गावनि आथिङाव गसंनानै गावनि खामानि मावै मावै जासोमनानै दिनै जों सरकारनि जेबो बेबस्था जुदि मोनाबा जों भटखौ बिथांनो थुबाय थानानै जा मा मुलाम्फा दङ? जेबोआनो गैया। ओंखायनो जों सोलायनाया मोजांसिन।